खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BKWC खौ आबुङै दाफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनांगौनि थाखाय मैया धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जनाय क' डिस्ट्रिक्ट कमिशनारनि लांगोनायाव सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। जायनाखि BKWC आबो BTR गोरोबथा खालामनाय समाव दाजानाय मोनसे एकर्ड नाथाय बेनि जेंनाफोरा दिनैसिमहालागै सुस्रांनायनि लामायाव फैयाखै। जायखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा लामायाव सोमावसारनाय हाबाफारि लानो गोनां जादों। बे सोमावसारनायनि गाहाय थांखिफोरानो जादों BKWC नि गामिखौ आबुङै फोसावनाय, बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंफुंनाय। बेजों लोगोसेनो कार्बि आंलं आरो दिमा हासावनि बर'फोरनो ST हिल स्टेटासनि गनायथि होनाय, BKWC नो जर'खा रां बावजा होनाय, BTR नि बायजोआव आसाम टेट आरो सेन्ट्रेल टेट उथ्रिनानै थानाय बर' बिजाथिफोरनो फोरोंगिरि महरै थिसनथाइ होनाय। बेनि अनगायैबो बड' रेजिमेन्ट दानाय आरो खोला कामरुपजों लोगोसे गवालपारा जिल्लानि बर' गामिफोरखौ BKWC आव सोसननाय। BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मैया क'क्राझारनि सानमारियाव जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनायजों लोगोसे जुबिन गार्गनि मुङै पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। मैयानि बे हाबाफारियाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादों। खमैबो बे गोदानै लुफुंनो जागायनाय पार्कखौ 20-30 कौटि रांनि गेजेराव बाहायनानै लुफुंनाय जागोन होननानै फोसावदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो डक्टर भुपेन हाजरिका आरो गसाइगावआवबो श्रीमन्त शंकरदेव भवन लुफुंनो थाखाय हा नागिरगासिनो दङ होननानै फोरमायदों। आरो बेजों लोगोसेनो जुबिन गार्गआ सोलोंथाइ लानाय तामुलपुरनि फरायसालि एबा हाइ स्कुलखौबो जायखिजाया आंखाल थानायफोरखौ सुफुंनो थाखाय BTC सोरखारनिफ्राय बानायनानै होगोन होननानै बुंथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा। क'क्राझारनि DRDA नि मावख'नि लांगोनायाव दानबान्था बांहोनाय आरो 60 बोसोर बैसोसिमहालागै साख्रि मावनो हानायनि राहा खालामना होनांगौनि दाबिजों PNRD नि कन्ट्राक्चुएल साख्रि मावनाय सुबुंफ्रा गोख्रों धरना हाबाफारि लादों। बे धरना हाबाफारि लानायनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों दि सोरखारा जोंनो थांनाय बिसायख'थिनि समाव जोंनि PNRD नि कन्ट्राक्चुएल साख्रि मावनायफोरनि थाखाय अक्ट'बर दानसिम जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय खोथा होदोंमोन नाथाय अक्ट'बर दाना जोबनानै नबेम्बर दाना हाबबाय नाथाय दासिमबो बे जेंनाया सुस्रांजायाखै। सोरखारा जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय मानो जेबो फोसावाखै बेखौ जों मिथिया नाथाय बेनि सायाव जेबो राहा एबा थांखि लायाब्ला गुबुन राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो सोमावसारगिरिफ्रा। मैयानि सानाव रायजोनि दाब दाब जायगायाव जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ फालिनाय बादिनो तामुलपुर जिल्लायावबो UPPL दोलोनि बानजायनायाव बाथौ आर'ज, ब्रह्म धोरोमनि आहुति सावनाय आरो गुबुन गुबुन धोरोमनि नेमखान्थिजोंबो फुजा खालामनानै जुबिन गार्गनि जोनोम सानखौ फालिनाय जादों। बे हाबाफारियाव BTR नि बारग' CM प्रमद बर'जों लोगोसे बारग' MLA जलेन दैमारि आरो UPPL नि मावथिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। UPPL दोलोआ गासै मोन 10 जिल्लानि गाहाय मावखुलियाव जुबिननि जोनोम सानखौ फालिदों आरो बिथाङा असमिया माहारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिनि मेथाइ रोजाबनाय बादिनो बर' माहारिनि गेजेरावबो गोबां मेथाइ खननानै अबदान होलांदों होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गावनिखौ एंगारनानै गुबुननिखौ बांसिन गोसो होदों नामा बेनि सायाव खेंफोरथि होदों BPF नि दैदेनगिरि प्रह्लाद ब्रह्म बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि सानैसो सुबुङा दखल खालामनानै बागान खालामनाय सोरखारि हानि रबार बिफांखौ दाननानैसो जुबिन गार्गनि मुङै पार्क लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों। बेखायनो बे हाखौ सोरखारनि हा हिसाबै थाथों होननानैसो जुबिन गार्ग बादि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरिनि मुङै बे पार्कखौ गायसनदों। बे बेलायाव गुबुन राजखान्थि हान्जानि सुबुंफोरा बेनि हेंथायै गोबां खोथा बुंनो हागौ नाथाय बेजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया। जों सोरखारनि हाखौसो लाफिननानै सोरखारनि मुङैनो थाथों होननानैसो खालामनाय जादों बेवहाय सोरबाया राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बायदिसिना खोथा बुंनाया आरजाथाव नङा होननानै बुंथियो BPF नि दैदेनगिरि प्रह्लाद ब्रह्म बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।